Hello everyone, welcome to BISTI Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि BISTI Vlog YouTube channel खेबसे बयखौबो बरायनाय थाग्रोबाय। दिनै आङो नै हाजो गोजौआवसो दंफैयो आरोना गाइस, माने जोंहानि माने गियार अइल बे फोनाय जायगायाव दंमोन आं, माने थाबाय गियार अइला गोजौआव, माने आं दायो ओंखारलांगासिनो आरोना। नै ओइ हाजोनिफ्राय फैदों आरोना, नै ओइनिफ्राय माने आं हाजो गोजौआवसो दंफैयो आरोना। बापरे बाप, लामाया हाग्रा जाजोबथारबायलै। नैथ' सु गोजासो, नै एकदम सु गोजाखा आरोना। बाब खस्थ'थारलै लामाया। ओंखारबाय आरोना नै ओइ नै आरो ओइ बै गोजौआवमोन आरोना, आं ओमफ्राय ओंखारबोबाय नै दायो थांगासिनो न'आव। नै आरो नैबेजों माने सुखा नाला दं, नैबेजों दै फैयो आरोना हाजोनिफ्राय, ओइ बिथिंबो फैयो। दायो ओंखारबाय नै थांगासिनो, थाबायलांगासिनो आरोना आङो। नै बेयावबो गोजौसो, नै गाखोलांगासिनो आं बेजों। ओइ नै माने जोंहानि गय बागान। नै आरो ओमफ्राय नैबे गियार अइलनि खनस्ला सननाय आरोना, नैबेयावनो दोंगोन आरोना, नैबेयावनो नैबेयाव दोनगोन आरोना, गियार अइलखौ बेयाव दोनगोन। ओमफ्राय बैनो आरोना हनै गय बागाना जोंहानिया। नोंथांमोना फैनो गोसो दं नामा? फैनो गोसो दंब्ला आंनाव कन्टेक्ट खालाम आरोना, आं डिसक्रिपसनाव होना होगोन आंनि नाम्बारखौ। आरो नै नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे इम्परटेन्ट मा होनो जायगा खोन्थानो नागिरदों आरोना, माबायदि नै बेनो आरोना, नैबे बियार फेरेंगानि ना मा होनो आंबो बारा मोजां मिथिया आरोना, जास्ट माने नामखौल' एसे मिथिगौ। बियो लादों आरोना बे लामाखौहाय, नै बानायनायनि टारगेट लादों आरोना बे। नै दा बेखौ JCBजों खेबसे हजोब्बाय आरोना, हनानै माने समान खालामबाय। माबाजों मा होनो खदालजोंबो माखासे हाजिरा सिस्टेम होनानै माने समान खालामबाय आरोना खना खनाखौ। माने नैबे फुरा मा होनो बे गोदो माने बेजों लामा दंखायोमोन आरोना, माने माबा नंथ्रामोन, माने हाग्रा जाजोब्बायमोन आरोना, अन्थाइबारिमोन आरोना सिगां लामा दंखायोमोननो, थारमाने होमबाबो मोजां जायाखैमोन। माने JCBजों दायो खेबसे हबायना समान खालामबाय आरोना दायो। ओमफ्राय बाला गारगासिनो, ओइ खर'निफ्राय गारबोगासिनो आरोना। दायो गेजेर नांफैबाय खोमादां बाला गारनाया, ट्रेक्टरजों गारफैलागासिनो आरोना। ओमफ्राय माने माला जागोन बेखौ मिथिया, उनावहाय माने हाइरडफोरबो जागोनदां बेजों, माने लामा माने नैबे जोंहानि बै जोबथा आरोना, बै जोबथासिम लादों। नै र' देखायगोन आं नोंथांनि सिगाङावहाय। माबा गारिबो खारोना, बाइकबो खारनाय सिन दंलायो नै। थारमाने नै बेनो बेजोंनो आरोना, बेनिफ्राय बबेसिम जालांगोन बेखौबो मिथिया आरोना, जास्ट माने बिसिमल' आरोना। नै JCBआ एसिम हना दोनफैदों। ओमफ्राय दायो बेनोमोन आरोना, बेजोंनो दायो गारि थांजायो, साइकेलबो सालायो, गोसो बायदि सालायजासिनो आरो दायो। उनावहालागि मा मा जागोन बेखौबो मिथिला आरोना, हाइरड जानानै बरिया गारिफोर खारग्राबो जानो हानाय। आरो नोंथांमोना फैनो गोसो दं नामा बे जायगायाव? फैनो गोसो दंब्ला आंखौ खबर खालाम आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना। नैबेनो नै ओरैजाय लामा दंथारो जोबथा एकदम बै बे खर'सिम आरोना, माने सुदेमफुरि आरोना, बे सुदेमफुरिनिफ्रायनो माने गारबोदों बायदि आरोना। सुदेमफुरिनिफ्रायनो माने JCBजों हनानै माने बाला अन्थाइ गारबाय आरोना दायो गासिबो। माने माला जागोन बेखौ मिथिया, फुरा उनावहाय हाइरड जाबा नोंथांनि सिगाङावहाय मोनसे भिडिअ लाना फैफिनगोन। जास्ट माने आङो बे ससेखौ लादोंमोन आरोना गाइस। ओमफ्राय दायो आङो नै न'आव थांसै, न'आव थांनायखौ नायलांदो एसे। नैबेनो आरोना, नैबे जोंहानि गय बागान गोजानै गाइस। नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट्स खालामदो आरो जायगाफोरखौ। आरो नै हाजोखौ नाहरनोबा नै हाजोआथ' जोंनिथिं खाथि जायो, बारा गोजान जाखाया, थांबानो मोनहैयो। दायो नै बेनो आरोना जोंहानियाव गय बागाना। खानायाथ' आंना अबस्था गैला गाइसमोन, माने गोलाव लानो सानदों आरो एबारावहाय गाइस। बेनो दायो आङो न' मोनफैबायानो, नै जोंहा न'आ बेनो।
थांबाय थांगासिनो नै न' मोनफैबायानो नै गाइस बेनो आरोना बेनो जोंहा न'आनो गाइस बेनो दुखिया अबस्थासो न'फ्रानो लिरनाय गोजासो जोंनिया हाजो खाथियावनो आरोना जोंहा न'आ गाइस बेनो जोंहानिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबा बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ गोदानफोर लाबोबाय थागोन आं गाइस नोंथांमोना आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामदो आरो मोजां नुदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो भिडिअखौ आरो नोंथांमोना बिदिनो सानफ्रामबो आंनि भिडिअखौ सापर्ट खालामबाय थाबा आं नोंथांनि सिगाङावहाय एकदम गोदान गोदान इम्परटेन्ट भिडिअ लाना फैगोन गाइस माने नोंथांमोना बिदि सापर्ट खालामबाय थाबा माने जोंबो गोसोआ एसे गोजोनो आरो भिडिअ गोदान लाबोनो गोसो जायो बेबायदि सापर्ट खालामबाय थाबा दे होमबा नेक्स्ट टाइम लोगो मोनगासिनोमोन एसेनोसै भिडिअआ बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगासिनो